ओमफ्राय आंबो बै सिगां समावहाय मबाइल एबा बेबायदि भिडिअ बानायनो हानायसिम साहस गैयामोन आरो ओमफ्राय आंनि साहस फैनाया जाहैबाय आं सासे इउटुबारखौ बिराद फल' खालामो 3 बोसोरसो जाबाय आं बिनि भिडिअ नायबाय थानाया बे जोंनि बर' नङा बियो हिन्दी रावजों भिडिअ बानायो ओमफ्राय बेखौ सोर होनना बुङो बिथाङा सौरभ जशी होननानै मोनसे इउटुब चेनेल दं। हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल। नोंथांखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ ब्लग भिडिअसो जागोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा हाजासे शेयार खालाम ओमफ्राय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोर बिदिबा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांजोबदो स्किप खालामा जासे। ओमफ्राय नै जोंना आसला आबा आनावलाय मा जादों मा जादों हा बे मा जिनिस र नामजादों मेथाइ बिस्कुट सामसजों होलाय मा सामसजों बिसो बाबा मा जादोंलाय मालाय बिस्कुटजों दैजों सोमना जायो बिदिनो निसिन बर' नालाय मोखांबो सुवाखै मेमब्रांब्रां आंनि बिस्कुटआ आंनि मारै सुफैया आंखौ खें खें मोनगासिनो नुवाखै आं नालाय आबा नै मा जिनिस बे मैथा बांगाल ओंख्रिबो गैया मैथा बांगालसोलायनो दिनैबो नोंहाथ' ओंखाम जाया नालाय बिस्कुटआ जाखोना आबा बिस्कुटखौ दिनै नावलाय पेकेट मोनसेया जाजोब्बाय 10 थाखानिया पेकेट मोनसेखौ जाजोब्बाय आरो बे थाख्लाख्ला बुगोदा लागावलाय आबा दे आरो नांबावगौसो ओंखायनो बयाम फानना होफैबाय आं बयमा खालि जाबाय जाबावदो नों माखौबा फोथायाना बे दंबावो रागा जोंबाय होनलाय मामि बाबाखौ फुजानि गस्ला मोनैनि रागा जोंबाय आं होनलाय ओमफ्राय हिनजावनो दुर्गा फुजानि दख'ना नांगोन ना दे खिथालाय दे नोंखौ रागा जोंगासिनो सिरिसो होआबालाबो दुर्गा फुजा दख'ना मोनैनि टाइम जागासिनो फुंनिफ्रायनो हनो सैमा साला फुजा दख'ना मोनैनि टाइम जागासिनो सोर फाग्लाबा गालांखो फुजाबा ड्रेस गोदान नांगौ दा नोंखौ नायनो बाथारबाय सोरबा बिदि होनलांखो हिनजावफोराथाय हौवाफोरा बिदि दंद्राया दांलै हिनजावफ्रा अभारथार फुजा मोनसे फैबानो दख'ना रागा जोंबाय होनलाय मामि दारालाय जोंलाय मानो नांगौ ना आबा जोंनाथ' ना बे मामिया जाम्बिसोना दख'ना मोनैनि दै जादों ना मामिया जाम्बिया दुर्गा फुजानि दख'ना नांगौनो नाङा जाबाय सोर फाग्ला गालांखो सोर फाग्ला जोंना बर'ना बैसागुआवसो गोदान गाननानै मोसानांगौ बर'ना बाङालिफोरनिसो दुर्गा फुजाया मेलाखौ दा जायोखा मेला जायो जोंनि बर'नि फुजा नङा बियो जाम्बिसोना बे मामिया दुर्गा फुजालाय माला जोंनि जालायखो जोंना बैसागुसो दा गोदान गाननांगौआ हिनजावफोरबाथाय फुजा मोनसेबो दख'ना गोदान नांगौनो बुंला हैसोलाय नै आबाय होमबा नै एम्बु सुथ्रु होदेरनो फैनि मानसिखौ लांनां ओमफ्राय अर बेखौ अर गिदियाबा आयदै आयौ बुथारसै आयौ खारनानै बारबाय आयौ हाय होनलाय नालाय नै नाहर नाहरनाय हाय होनलाय फिसा फिसानो गेलेबाय थायो जोंहा नुदों आंखौ नुदों माबायदि नुदों ओमफ्राय भिडिअआवबो जेनेबा सिम्पल ब्लग भिडिअ बानायबा भिउसफ्रानो फैया जायो ओमफ्राय जेला भाइराल होनबाथाय बिराद भिउस फैयो आरो ओमफ्राय जोंनियाव ओरैबायदि माखासे मानसिफोर दङ मोजां भिडिअ बानायग्राफोरखौ सापर्ट होआ ओरैबायदि जानला मोनला गाज्रि लेंगुवेजफोरजों भिडिअ बानायलाबायनायफोरखौसो बैफोरखौसो बिराद सापर्ट होयो आरोना ओमफ्राय नों आं मोजां सोरबा बांसिनानो दं बिदिनो मोजां
भिडिअ बानायो जेन'बा मोजां ब्लग बानायो सिम्पोल ब्लग बानायो बेफोरबायदि मानसिनि भिडिअखौ बांसिनानो सापर्टखौनो होआ आरोना बांसिनानो सापर्ट होनाय नङा ओमफ्राय जै बै जानला मानला बानायनाय भिडिअ सोरखौबा जावनाय बायदिसिना होनलाबायनाय जे गाज्रि रावफोरजों बुंलाबायनाय बैफोरबायदियाबा थाब भिउस फैगोन आरो बिराद भिउस फैगोन ओमफ्राय नैबेनि जों बायदि सिम्पोल भिडिअ बानायग्रा ब्लग बानायग्रा बेफोरबायदि मानसिनिया हाजार चेनेलानो एसे गिदिर जाथों 10,000 के थेवबो भिउसआ डाउन फैयो आरो ओमफ्राय बैफोरबायदि मानसिनासो बुहुत भिउसआ दावखोयो आरो ओमफ्राय जोंखौ मोजां भिडिअ बानायग्राफोरखौसो सापर्ट होआ ओमफ्राय जानला मोनला भिडिअ बानायग्राफोरखौसो सापर्ट होयो आरो ना जोंनियाव अनेक मानसि दं बेबायदिनो बेवहाय थांनो ओमफ्राय आं सानो जे जों थाखा फैसा गैयैफ्राल' गोजान थांनानै भिडिअ बानायहैनो आरो बानायहैनो मालाय बे जायगायाव जों थाङैनि सिगां अलरेडि गिदिर इउटुबारफ्रा बर'निफ्रायबो हिन्दीनिफ्रायबो सहैजोबखानाय ओमफ्राय सोर साबसिननियाव बे जायगा मोनसेखौ नायबाय थानो नङा ओमफ्राय आं सानो मा आंनि साननायाव आरो ओमफ्राय आं सानो मा आङो न'आवनो थानानै सिम्पोल ब्लग बानायगोन न'नि लाइफ स्टाइल आं न'आव बोरै थायो बेफोरखौ देखायनो एकदम सेस्था खालामो आरो आंनि मेन टारगेटआ बेल' आरो आं न'आव थानानैनो आं बांसिनानो बायह्रा जायगायाव ब्लग बानायालासिनो आंनिबो न'आव थानानै न'आवनो माबायदि सोलियो बेफोरबायदि भिडिअ लाबोनो नाजायो आरोना ओमफ्राय सापर्टखौनो मोना जायोब्ला बैफोरनिफ्रायबो गोजान जानांगौ जायो आरोना ओमफ्राय नोंथांमोना सापर्ट होयोबासो आंबो जे न'आव थानानैनो माबायदि एन्टारटेन खालामनो हायो न'नि मानसिजों बोरै थानो हायो बेफोरनि फारसेबो बेफोरबायदि भिडिअखौ नायबाबो नोंथांमोना गोबां सोलोंनो मोनो न'आव थानानै बिमा बिफाजों माबायदि थानांगौ माबायदि मिलायनांगौ नों हिन्दीनियावबो नुनो मोनगोन बेबायदि न'आव थानानै ब्लग बानायग्रा नों बेफोरखौ फल' खालामबाय थाबासो मोनथिनो मोनो आरो बियो मा भिडिअ बानायदों न'आव थानानै मा भिडिअ बानायदों मा देखायनाय जादों बेफोरखौ नायलांबाय थाबासो बुजिनो मोनो आरो खेनसे खननै नायनानै नों बुजिनाय नङा खेनसे खननै नायगोन नों आधा खावनायासो नुगोन ना फार्स्टनिफ्राय नुवाखै गेजेर खन्द'आवबो नुवाखै एखमबा जोबहाङावबो नुवाखै बेफोरबायदि आरोना ओंखायनो नोंथांमोना अननानै आंखौबो सापर्ट होयो जाहाथे सेयार खालामो जाहाथे आंबो नोंथांमोनजों गेजेराव मोजां भिडिअ लाबोनो हायो न'आव थानानैनो लाइफ स्टाइल न'आव माबायदि सोलियो गामियाव माबायदि सोलियो बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननो लाबोनो सेस्था खालामबाय थागोन नोंथांमोन सापर्ट होलाङोबा ओमफ्राय आंबो बै सिगां समावहाय मबाइल एबा बेबायदि भिडिअ बानायनो हानायसिम साहस गैयामोन आरो ओमफ्राय आंनि साहस फैनाया जाहैबाय आं सासे इउटुबारखौ बिराद फल' खालामो 3 बोसोरसो जाबाय आं बिनि भिडिअ नायबाय थानाया बेयो जोंनि बर' नङा बियो हिन्दी रावजों भिडिअ बानायो ओमफ्राय बेखौ सोर होनना बुङो बिथाङा सौरभ जशी होननानै मोनसे इउटुब चेनेल दं नोंथांमोनाबो नायनो हागोन आरो बिनि भिडिअखौ बियो न'आवनो थानानै मा भिडिअ बानायो सिगांनिफ्राय बेसेबां स्ट्रागोल खालामबोनानै भिडिअ बानायबोदों ओमफ्राय आंबो बिनि भिडिअखौ नायनानै दा माबा जाबाय आरो सोलोंनो हाबाय जे मानसिया नाजानाय थायोब्ला सानसे जाफुङो होननाय रावा सैथो ओमफ्राय बिथांनि भिडिअखौ आङो फल' खालामनानै दिनैसिम नैबे दा साक्सेस जायाखैबाबो दा नैबे केमेरा लानानै मोखां देखायनो हानाय साहससिम सफैबाय आरो आं सिगां समावथ' आं बेबायदि केमेरा लानानै बिदि मोखां देखायनो नोंथांमोननि गेजेराव बिदि रायलायफैनोबो हायामोन ओमफ्राय बिथांनि भिडिअखौ नायनानै फल' खालामबोनानै आंबो दिनै नैबे माबायाव सफैबाय आरो साहसआ बारायबोबाय केमेरा लानानै केमेरानि सिगाङाव रायलायनो हानाय बे साहसखौ मोनबाय आरो आङो ओमफ्राय नोंथांमोनाबो सोरबा सासेखौ फल' खालामबा नोंथांमोनाबो निस्सय सानसे बेबायदि इउटुबारबो जाहैनो हागौ ओमफ्राय जिखुनु जादों आं बारा जेबो बुंला आंनो सासे दुब्लियाव ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ माबायदि मोन्दों भिडिअखौ मोजां मोन्दोंबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरनो दाबाव ओमफ्राय भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै आङो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम ओमफ्राय दिनै भिडिअ एसेनोसै थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय